दाखोर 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 जोबनो गैयै आयौ दाखोर। गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयबो रायजो राजानिसिम बावहरबाय रायजोफोर। नै दा बे समाव आङो उदालगुरियाव थांनो ओंखारदोंलाय दोंनै मेथाइनि खामानि दङ। दा बेखौ दिनै खनहैनो थाखाय ओंखारदों आङो। दा नोंथांमोननोबो आङो दिन्थिलांबाय थागोन दिनैनि हाबाफारिखौ। जोङो जागायबाय, नै गारि सालायबाय। 3:15 लाखासिगोन। लामाया मोजां जाबायना तेजपुर र'डआ। नायदो नै रायजोफोर, जोंनि गहपुर टु तेजपुर र'डआ एकदम बिराद फाय जाबाय आरो ओरैबायदि स्लिम आरो ओरैबायदि डिजाइन बानायबाय। माने गोदो 3 घन्टा लायोमोन, दायो 1.25 घन्टायावनो तेजपुर मोनहैयो जोङो, माने खावसे खमायबाय। सारियालायावबो माने बाइपास जाबाय आरो जामुगुरिनिफ्राय सिदा कलिया भुमुरा एसे खाथि जाहैयो। माने तेजपुर इउनिभार्सिटि र'ड आरो एके बिराद सर्ट जाबाय आरो लामाया माने। आरो ओरै दा लामाया गोदान नालाय बोलो नांथारा एकदम सालायनो। दा बावाखै, बारा गोबाव जायाखै हगारनाया। दा बेजों थांदावनानै माने मोजां मोनबाय आङो। हगारजेननायनिफ्राय खनब्रै खनबासो जाबाय दिनैजों थांबाय थानाया आरो ओंखायनो बारा टाइम लाया। नैबे जाहैबाय जिया भरलि दैसानि दलं। बियो जोंनि बे बालिपारा खाथियाव गोग्लैयो। हरैबो माने जिया भरलि दलङा दंखायो, दा बे गोदान आरो जेनेबा एकदम बिराद माने डिजाइनजों बानायदों। एकदम मोननै लामाखौबो बिराद फाय बानायदों आरो स्ट्रिट लाइट होजोबदों। बिराद समायना नुयो मोनायाव। नै मोनफैबाय नै बाबु, बाबु मोनफैबाय दे। नै सिगांनि प्रजेक्टआ खालामगासिनो दं बाबुआ। दाखोर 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 जोबनो गैयै आयौ दाखोर। दाखोर आरो दाखोरजों बुंफबनाय बुहुमाव रांनि दाखोर, गोहोनि दाखोर, राजखान्थिनि दाखोर, आरोबाव धोरोमनि दाखोर। गोसोम गांफ्रा सोरगिदिं गिलु बालु हाद्रि बिरफुं होबाय थायो दिनै। जोंनि अख्राङा खैफोदनि सारन्थाइ गावफैयो हनै। दाखोन दङ सुबुं जिउ लामायाव गोजा थैसामनि। जोबनो गैयै थांबावनांगौ एसे। दाखोर दाखोर जोबनो गैयै आयौ दाखोर। दाखोर दाखोर
गोसोम गांफ्रा सोरगिदिं गिलु बालु हाद्रि बिरफुंहोबाय थायो दिनै जोंनि अख्राङा खैफोदनि सारन्थाय गावफैयो हरै दाखोन दङ सुबुं जिउ लामायाव गोजा थैसाम बबे समाव जों उदांस्रि गंगा जमुना बुरलुंबुथुर आरो गोबां दैमानि गाथोनफोरा दिनैनि सुबुङा सुबुंनि सुबुंथि सोदोमस्रि बेरेखा मोनाबिलिनि निजोम बुब्लियाव थांखिनि आगाना सौथुफैनांबाय जिउआ जोंनि मोदैनि खैफोद फानजारियाव जोबथेजानाय माबोला बबे समाव जों उदांस्रि मोनहैबावगोन माबोला बबे समाव जों उदांस्रि मोनहैबावगोन सामोहोनो आंनि मुखुब हान्थिबोनायाव खोमसिनि गिलु बालुनाय आसुगुरफोरनि रंजानायाव हान्थिबोनायाव खोमसिनि गिलु बालुनाय आसुगुरफोरनि रंजानायाव इयुनखौ सामोहोनो आंनि मुखुब हान्थिबोनायाव खोमसिनि गिलु बालुनाय आसुगुरफोरनि रंजानायाव गोब्राब जाबायनो आं बयबो बुहुमाव गोथार हांबोनो बुद्ध जिसु हजरतनि गोदान जोनोम बुहुमाव जाफैथों गोदान राम युधिष्ठिर आरो अशोकनि आखाइजों दाखोर आरो दाखोरजों सिबस्रांनांगोन हासिबथारसैनि बिबान रुजुननानै हासिबथारसैनि बिबान रुजुननानै दाखोर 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 जोबनो गैया दाखोर जोबनो गैया दाखोर जोबनो गैया दाखोर गंगा जमुना बुरलुंबुथुर आरो गोबां दैमानि गाथोनफोरा जुग जुग बोहैलांदोंब्लाबो सानहर जिदोन गैयै रोखोमारि दामोलफोरजों दामोल हमनानै खैफोदनि हाजो दाबाय दिनैनि सुबुङा सुबुंनि सुबुंथि सोदोमस्रि बेरेखा मोनाबिलिनि निजोम बुब्लियाव थांखिनि आगाना सौथुफैनांबाय जिउआ जोंनि मोदैनि खैफोद फानजारियाव जोबथेजानाय माबोला बबे समाव जों उदांस्रि मोनहैबावगोन माबोला बबे समाव जों
मोनफैबावगोन इयुनखौ सामलायहोनो आंनि मुखुब हान्थिबोनाया